खेबनि थाखाय खुंजानाय CEM कापआ जोबनानै थाङो। बे CEM काप बादायलायनाया थांनाय 14 जुलाइआव BCDC थाखोनिफ्राय जागायनानै बियाब थाखो, जिल्ला थाखो जानानै 15 जुलाइआव क'क्राझारनि साइ गेलेग्रा फोथाराव जोबथा बादायलायनाया कुसुगावनि हेंथायै काजलगाव बे मोननै हानजानि गेजेराव जानानै थाङो। गिबि खेब CEM काप गेलेनाय बादायलायनायाव गासै 420 BCDCनि 3760 हानजा 67,680 गेलेगिरिफ्रा गेलेदों। लोगोसे बे जोबथा बादायलायनायनि सिगां गुबुन गुबुन हारि माहारिनि हारिमु दिन्थिफुंनायजों जोलुर गेलेनाय बादायलायनाया जागायो आरो बे जोबथा बादायलायनायखौ बेखेवना होयो आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया। बेनि अनगायैबो बे हाबाफारियाव BTRनि गाहाय खुंगिरि प्रमद बर', आसामनि मन्थ्रि नन्दिता गरलसा, उरखाव गोरा ब्रह्म, MP रोनगोरा नार्जारी, MP जयन्त बसुमतारी, MLA लरेन्स इस्लारि आरो BTRनि गेलेमु बिफाननि दावबायसा बर' बिथांमोना बाहागो लायो। गेलेनाय बादायलायनाया थिखानाय समाव मोनसेबो हानजाया गल होनो हायैलाय समखौ 20 मिनिट्स फोलावनानै होनाय जायो आरो उनथाराव कुसुगाव हानजाया 2 गल सोनानै देरहासार जायो। लोगोसेनो साबसिन किपार महरै सायख'जायो कुसुगाव हानजानिफ्राय गलाब ब्रह्म आरो साबसिन गेलेगिरि महरै कुसुगाव हानजानिफ्राय उरखावगोरा मोसाहारिया। मख'नो गोनांदि जानो गोनां 134थि दुरान्ड कापआव बड'लेण्ड FCनि जानानै उरखाव मोसाहारि बिथाङा गेलेनो खाबु मोननाय जागोन। मोजाङै जोबलांबाय आरो दिनै बे बड'लेण्ड सेम काप 1.0 बेखौ आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बेखेवनानै होदोंमोन। जोंनि बड'लेण्डनि गासैबो MLA, MLA, MP बिथांमोननि नुजाथिनायाव आरो दिनै बड'लेण्डनि थाखाय जोबोद गोजोनथाव बाथ्रा जे BTRनि चिफ मन्थ्रि प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया जोंनि बड'लेण्डनि गेलेगिरिफोरनि थाखाय मोननै स्पर्ट्स एकाडेमि गायसनबाय। मोनसेया जाबाय बिनोद ब्रह्म स्पर्ट्स एकाडेमि क'क्राझार आरो मोनसेया बिरगोस्रि स्पर्ट्स एकाडेमि उदालगुरि फर गार्लस आरो मोनसेया स्पर्ट्स ट्रेनिं रिहेबिलिटेसन सेन्टार। बे स्पर्ट्स ट्रेनिं एन्ड रिहेबिलिटेसन सेन्टार बेबो जोंनि बड'लेण्ड ओनसोलनि गेलेगिरिफोरनि थाखाय जोबोद मोनसे मोजां बियो अनुस्थान एबा मोजां मोनसे इनस्टिटिउसन जेराव गेलेगिरिफोरखौ ट्रेनिंजों लोगोसे इन्जुरि जानायफोरखौ बेवहाय ट्रेनिं लानाय बा फाहामथायनि बेबस्था होनाय जागोन। आरो बड'लेण्ड सेम कापआ जोंहा बोसोरै जागोन। दिनै रोजा रोजा सुबुङा बे बड'लेण्ड सेम कापखौ नायफैनानै जोंखौ जोबोद थुलुंगा होबाय, गेलेगिरि बिथांमोनखौ जोबोद थुलुंगा होबाय। आं बिनि थाखाय गासैबो रायजो राजा बिथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर जासिहरो। दिनैनि बे सेम काप 1.0आव कुसुगाव आरो काजलगावआ जोबोद मोजां गेलेदों मोननैबो हान्जाया आरो थिखानाय समा जोबनायनि उनाव 20 मिनिट सम बारायना होनायाव कुसुगावआ काजलगावखौ 2 गल